मिडियामनि स्कुल कलेजफोरखौ लानांगौ होननानै बेयाव जिथु लिरनाय दङ आरो बेखौ जुदि बे सिद्धान्तखौ लायोबा जिथु बिटिआर सुक्ति जादों, बेखौ उलंघा खालामनाय जादों होननानै जोंनिफ्राय जों बुंगोन। आरो थांनाय 17 जुलाइ खालि जिहेथु आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय फोसावनाय जादों बे भेन्सार स्कुलफोरखौ लानाय जानाय नंला, सरकारिकरन खालामनाय जानाय नंला, बे बाथ्राखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गोख्रों रावजों सोंखारिदों। मैयासो जानानै थांनाय जिथु बर' थुनलाइ आफादनि सेन्ट्रेल मिरु आफादनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ जिथु डिसिसन लादों आरो रादाबनि गेजेरजों मानगोनां जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर' सारा जिथु बुंदों, बेखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बेखौ बरायदों। आरो बिथांमोननि जेब्ला थांखिफोर दङ, बेखौ जोङो जोंनिफ्राय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय थोजासे जों मदद होनायाव दङ। जों खावलायगोन सरखारखौ जे बेखौ सिन्था सरसा खालामफिननानै, सानखांफिननानै जिथु फरायसालिफोरखौ लाफिननांगौ बर' मिडियामखौ, जों बेखौ खावलायगोन। मानोना जोंनि बर' मिडियाम स्कुलफ्रा खोब गोदान अबस्थायाव दं, प्रिलिमिनारि अबस्थायाव दङ। आरो बे भेन्सार स्कुलखौ लायाब्ला जिथु 6.3 क्लस दङ, बे 6.3 क्लसआव लिरनाय दङ दा स्पेसियेल कनसिडारेसन खालामनानैब्लाबो बर' जों बेखौ सरखारखौ गोख्रों रावजों सोंखारिगोन। आरो बेजों लोगोसे दिनै मस्ट पपुलास आरो एडभान्स कमिउनिटि द'था जनगस्थिखौ ट्राइबेल मर्जदा होनो नागिरदों आसाम सरकारा आरो बिथांमोनजों रायज्लायनो नागिरदों, बे बाथ्राखौबो जों सोंखारिगोन। मानोना रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इण्डिया बेखौ गले गले बेखौ केन्सेल खालामदों, बिथांमोनहा क्राइटेरिया गैया होननानै। गले गले केन्सेल खालामनायनि उनावबो क्राइटेरिया गैया गारा बे एडभान्स कमिउनिटिफोरखौ ट्राइबेल होनो नागिरनायखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गोख्रों रावजों बे सरकारखौ सोंखारिदों। आरो जों बुंगोन, बे एडभान्स कमिउनिटिखौ होयोबा जोंहा मा मा खहा जायो, जों बेखौ बयबो मिथिगौ। जोंनि अस्तित्वआनो थानाय नङा। बेखौ जोङो बेनि थाखाय गासैबो माहारियारि आफादफोरखौ खौसे जानानै बेनि हेंथायै सोंखारिनो थाखाय जों खावलायगोन। आरो बेनि हेंथायै जुदि गोख्रोंथार आन्दलन जायोबा बेनि दाया सरकारनाव जानानै थायो। बबेबा कमिउनिटिनि खौसेथि बा दावगानायखौ जों हेंथा गैया, खिन्थु जाया गारा बिसोरनो ट्राइबेल होनो नागिरनायखौ, क्राइटेरिया गैया गारा होनो नागिरनायखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय सोंखारिदों। बेजों लोगोसे जोङो जिहेथु जोङो मिथिगौ, जों खामानि मावबाय थादों, 5,36,000 जोंनि बिटिआरनि बायजोआव बर' भटार्स दं गं 22 जिल्लायाव। बेनिनो जोङो 29था हिसाबैनो जोङो थांनाय जेसेबांबार इलेकसन दं, जिखुनु सरकारजों जोङो जोंनि माहारियारि आफादफोरजों लोगो जानानै ज' बे बर' मानसि 5 लाखनिबो बांसिन बर' मानसिफोरखौ जि दोलोनो जों थांखि लायो, बे दोलोनो रायजोफोरखौ बुंनानै जों भट होहोदों। भट होनायनि बादैबो खौसे लाखिनायाव जों खौसेथि बर' सुबुं आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन आफादफ्रा बेयाव लोब्बा दङ। आरो बेनि थाखायनो जों बुंदों, जिहेथु 10 लाखनि बारा बर' सुबुं दङ, बे 10 लाखनि बांसिन सुबुङा दिनै जोंनि मथैनो सोलिदों, जोंनि मथैनो आन्दलन खालामबाय थादों, नङा होमबा? बेनिखायनो जों खावलायदों, सरकारा जाहाथे जोंनि डिमान्डफोरखौ खोनासङो, जोंनि माबाफोरखौ माबायो। जों बेनिखायनो जों बुंबोदों, जोंनि जौगाथायनि थाखाय, जोंनि राजखान्थि हालोदफोरखौ नायनो थाखाय, जोंनि समयसाफोरखौ बुजिनो थाखाय जोङो रायज्य सभानि एमपिखौ बिदोंमोन, बेखौ होआखिसै। जोंनो बिटिसिनि बायजोआव जों बिदोंमोन। आरो बेजों लोगोसे थांनाय बिसायख'थिनि सिगां सिगां दानि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि, आगोलनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांजों जों गले गले रायज्लायदोंमोन। आरो बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदोंमोन इलेकसनाव जे साथाम स्टेट लेभेलनि चेयारमेन जोंनो होदो होनदोंमोन, बेफोरखौबो जोंनो होआखै। बेनि थाखाय जों सरकारखौ गोख्रों रावजों डिमान्ड खालामदों आरो बेखौ जोंनो होथारनांगौ। बे जोंनि जि बिटिसिनि बायजोआव थानाय 10 लाखनि बर'फोरनो बेफोर राजखान्थि भाबै माखासे सुबिदा होनांगौ होननानै जों खावलायदों। जों मिथिगौ जे बिटिसिया मोनसे स्ट्रं मोनसे सिक्स एरेन्जमेन्ट। बेयाव गोबां एमएलएफोर थाबाय, केबिनेट पर्यायनि मिनिस्टार थाबाय। बिनि बादै जोंनि बेयाव 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरखौ नायनो जोंनाव एमएलए गैया, एमपि गैया। बेनिखायनो जों रायज्य सभानि एमपिखौ जों गले गले बिबोबाय थादों आरो बेखौ जों होनांगौ होननानै सरकारखौ जों नारसिनगोन। आरो जिहेथु कार्बि आंलंनि जिथु इसु, बे दिनै बिटिआर बिटिसि सुक्तियावबो फैफाबाय, बियो दिनै बिटिआर सुक्तियावबो जाबाय। खननै खननै सुक्तियाव जायगा मोननायनि उनावबो गभमेन्टआ मा डिसिसन लागोन, बिनि सायाव दिनैसिम जेबो सिद्धान्त होआखै। जों आसा फारिदों, बे गभर्नमेन्टनि दिनावनो बेखौ थाबैनो जोंनो दाफुंना होनांगौ, कार्बि आंलंनि जिथु समयसा बेखौ फोजोबना होनांगौ होनना जों सरकारखौ नारसिनगोन। आरो बेजों लोगोसे। बे नारसिननायावबो जुदि जायाबा, सरकारा जोंनि खोथा मथे जुदि सोलियाबा, जोंनि खोथाखौनो खोनासङाबा, जोंनि खोथाफोरखौनो बुजियाबा आरो जोङो सिगनेटरि अर्गेनाइजेसन हिसाबै खौसेथि बर' सुबुं आफादा जों बेखौनो खावलायगोन जे खौसेथि बर' सुबुं आफादा सिगनेटरि अर्गेनाइजेसन हिसाबै जेसेबांनाखि दफाफोर दं बिटिआर सुक्तियाव, थामथि बर' गोजोन गोरोबथानि जेसेबांनाखि दफाफोर दं, बे दफाफोरखौ थाबैनो मावफुंजोबनांगौ होननानै जों खावलायगोन। आरो जिहेथु बिश्वनाथ आरो सनितपुर सिमा बारायनि नामाव बे जिल्ला मोननैया जौगाथायनि बेलायाव बिसोर गोग्लैसोना थाफिननांगौ जादों। बिटिआरावबो हाबदिया बिथांमोना, बिकेडब्लिउसिआवबो हाबदिया। बे ओनसोल मोननैनि जिथु आन्डार डेभेलप, बेखौ नोजोर बोनानै जों आसाम सरकार बा भारत सरकारखौ जों खावलायदों जे स्पस्त मोनसे निथि लानांगौ। नोजोर बोनानै जों आसाम सरकार बा भारत सरकारखौ जों खावलायदों जे स्पस्त मोनसे निथि लानांगौ। बे जिल्ला मोननैखौ बबेयाव दोनगोन, ना बिकेडब्लिउसिआव दोनगोन ना बिटिआराव सोसनगोन, बेखौ थाबैनो मावनांगौ होननानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोंना बे डिमान्डआ थागोन। दा जोंनि डिमान्डफोरखौ जुदि गभर्नमेन्टआ खोनासङाबा, जोंनि खोथाफोरखौ बुजियाबा, जुदि गाबोन समफोर जुदि गोख्रों बिनि हेंथायै जुदि आन्दलन जायोबा, जोङो बिनि थाखाय दाय जानाय नङा। बिनि थाखाय दाया सरकारा जागोन।